you ได้ไหมนะราซีฟ thank you good experience no or ini bukan kan saya bosok sini ana hoy manka sorar mal manka hoy kun kine ba ba meghalaya border pura bahut dur ইয়ার bar pass korta man Hey guys, Khulumbai nonton ko ani ko bun mse gadan video borne bohornai thabai so den ini video asa hibai nei opening jai salon au hai aro bo anga eyelash extension khalamw filebe maburi he jai result phura nai langbai thade nonthang mona jodi ani video ko naine interested bla nai langbai thade na ma hane to the video ani video ko start khalamnasai chelo nei da before ni look ko nai na ba na acha bule ni ona ni sanaya ne mascara phonne bale numan kintu da ye khalamni hai phonne bala nole da ono hai after result ko hai ne yon kan tu sai ma za su ba na mi isi pai khau bai bane seru de khado khado isi jala ইমান সুর থাকে না কোনে আসরিন এসির পাইপটো বলে সুর করিন এ কোনটো এসি এসি নামিলে এসি আউটডোর করেছে এসি বাইরে ও তারপর সে সুর করে গেছে কিন্তু পাইপৰ দাম বেছি বহুত কিমান দাম এটো কিবা 1 মিটাৰত নে কি 1200 নে কি লয় মানে তোৰ সাপোজ 1100 কাৰণে মানে 12 হেৰি লব saya 3000 mana pakai mesin lagi itu. Nah. Tapi mah botol kan kerapuran kau. Kisah dulu aja mon, berapa orang luar kau naik kau. Kisah. nei dayo start jabayano arna eyelashes lagainaya extension amtrai hai biaw hai jitu nangthang mona nuno hadeng esebang gorlei nonga arna birat patience nango birat dhoyjo mane ekdam dengse lagainango nalai glue jong hai बुस्थुफ्रा सफैजोबाखै आंना ओमफ्रायहाय ओपनिं जाबासो मोजाङै माने रुम दंखायो आइलेस एक्सटेनसननि आलदा रुम ओमफ्राय बेयावहाय जोङो कनस्ट्राक्सन सोलिबाय थानायखाय खालामहैयासै बे जितु हेयार काट चेयारा इयावनो जनानै खालामबाय आरो So guys, नै दायो कमप्लिट जाबाय क्लासिक सो बानायदों नालाय जोङो एसेबां हेभि बानायाखै माने नेचारेल लुक आरो ना किसका बर्थडे किसी का बर्थडे नहीं Happy day, happy good day, good morning. जोंनि गेटखौ मोजांसिन खालामनो थाखाय पुरा रेड वेलवेट आं मोजां मोनो नालाय ओंखायनो लाबोना होबाय आरो ना जास्ट बर्थडे सारडे नङा जेबो नङा जास्ट दिनैनि दिना एकदम मोजां दिन बेखायनो जों हानो स्पेशल डे ना दिनै हमदो नोंबो Happy anniversary more tomato or more hala hang sini go birthday ba kick dole na role wow
मान टेस्टी गोबां बहुत टेस्टी नै दायो रेड वेलवेट ओमफ्राय चिकेन एसे जानोसै जोङो गासैबो नै आलमन्ड शेपनि लागोन एबार Hito pot to go to. Ibu pot lagi go edit silingan. Silingan? Silingan lagi. Ini kena lagi. Cut out. Kalau kata kita lalu. Jadi kalau lain kalau itu silingan ini buat. Kita itu juga kita. Ini case mana? Hai cake dong enggak? Cake. Hai deh. Biru nasiin deh cake noodles lagi. Biru saja itu sudah sudah apa? Bisa sampai. Exact, mana dia kayak lagi. This is not fair for lagi malas. Kau yang marah ini. Kau yang lagi ini. साहाना मोजां लोंनो मोनला नै नेलसा नुहुरदो Nay, dinisa angni nails ni chair sofida. Mana pasti dia pukul itu. ओमफ्राय आंनि नेल साबोनाय कमप्लिट जाबाय मानो होनदों मोजां मोनदों ना ओपनिं खालि बर'निसैब्रा चेयारा सफैबाय दिनैसो नेल्सनिया एसे ग्रे बेफोरबायदि इनि थाखायनो बेबो चेयारा बिदि आरोना बैयावबो नै ओमफ्राय बे जाय बानायगोन नेल आर्टिस्टनि थाखाय एक्सट्रा लाबोबावनांगोन आरोना नै बक्सआ लाबोबाय मा कम्पानिनि बियो हा आहुजानि मोजां जागोन ना बक्स बेयावहाय बै गोजौआवहाय लागायजोबनांगौ नैबे बिथाङा लाबोदों बक्सआ ओमफ्राय अलमोस्ट कमप्लिटआनो जाबाय दा माला हागोन बायदि आदा माला हागोन बायदि दखाना आं नेल्स दिनै बानायजाबाय ओमफ्राय आरो माबा माबिबो बानायजानांगोन ना मालाबा जागोन दा जासिगोन मावनो एक्साइटेड नाथाय दाबो जाला नै नेल्सआ आंना जा मोजां नुखादों आं माने इदि सिम्पोलखौनो मोजां मोनो आरोना मा होनबावनो ट्रेक लाइटफोराबो कमप्लिट जाजोब्बाय जानायालाय नै चेयारा सफैबाय दैनो खिथाखांखाबाय आङो ओइ गोजायालाय सोरानिमोन चेयारा बै गोजाया नै दायो आंना नेल एक्सटेनसना आइथिंनाबो कमप्लिट जाबाय आरोना क्रोम गोल्डन क्रोम कालार लागायदों जा मोजां नुखायोना क्रोमखौहाय जा समायखायो नोंथांमोनाबो जिडि बिउटि वर्ल्डआव फैनानैहाय नेल एक्सटेनसन खालामजानो हागोन नेल एक्सटेनसनल' नङा आइलेस एक्सटेनसननिफ्राय लानानै लिप कालारिं बा माइक्रोब्लेडिं माइक्रो शेडिं बिदि खालामनो हागोन आरो लोगोसे बिउटिनि रिलेटेड गासैबो सार्भिसेसखौ नोंथांमोना बेयाव मोननो हागोन गोबाङानो आंखौ सोंगासिनो जे माला अपेनिं जागोन अपेनिंआथ' अक्ट'बरावनो जानो गोनांमोन खिन्थु बिल्डारा डिसेम्बराव हाबा जाबाय ओमफ्राय माबा न'खरनि माबा प्रब्लेम जोंनो हेन्ड अभारखौनो होआखै आरोना बिल्डिंखौहाय नै नोंथांमोना नुदों ओमफ्रायहाय आङो गावसो
सयबारसो जाबायदां नेल एक्सटेनसन खालामनाया आरोना रिफिलजों माने आइलेसबो खालामजाबाय आलदा लोगोफोराबो फैनो नागिरगासिनो खिन्थु फुजा होयिखाय खालामाखै आरो बेलेग मानसिनिखौ आं आरो मालिक नालाय खालामजायो जेबो नङा स' आइ उइस थाबनो अपेन खालामनो हायो